2020 सननि जिथु 27 जानुवारियाव जे जों बिटिआर सुक्ति जाबाय बे बिटिआर सुक्तिया जोंनि भारत संबिधाननि खुनु मोनसे स्वीकृति प्राप्त रिकगनाइज मोनसे सुक्ति नङा। बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि मोनखानाय जि डिपार्टमेन्टफोर 16टा डिपार्टमेन्ट दिनै जोङो डिसिनि जुगिदै जोङो मावनायखौ नुदों। जे जोंनि पलिटिकेल राइट्सफोरा जे गुबुननि आखायाव थांगोन नामा, जे जोङो बिटिसिखौ जों सन्मान होनांगोन आरो जों बिटिसिखौ इनटेक खालामबासो जोंनि पलिटिकेल जों जिथु सेफगार्ड बेखौ जों मोनगोन होननानै जोङो बुंनो हायो। हाग्रामा महिलारि नेतृत्व जों 17टा बोसोर दिनै बिटिसिखौ जों सासन खालामदोंमोनब्लाबो दिनै गुबुन राजनितिक हान्जाया जोंनि बे बिटिसि ओनसोलाव हाबफैनो हायाखैमोन। प्रमद बर' बिथांमोननि सरकार दैदेननायनि उनाव दिनै जोंनि बिजेपिनि आरो अन्यान्य राजखान्थि हान्जानि जिथु आग्राहन दिनै बारायनायनिफ्राय बारायगासिनो दङ। दिनै बिजेपियाथ' जोंनि बे बिटिसिखौ रैखाथि होनायनि बिथांमोना जेबो खामानि मावखाया। दिनै जोङो 22थि जिथु बिटिसि एकर्ड डे जोङो सानसेनि हाबाफारि लानानै जों बेयाव जोंनि खावरां जोंनि रंगमन्च गुरखा रंगमन्चआव जोङो सानसेनि हाबाफारि जों हाबा लानाय खुंफुंदों। दिनै जोंहा फुंनि 8:30 जोंहा जोंनि राजखान्थि दोलोनि जोङो फिरफिलाखौ बिरहोदों। बिनि उनाव जोङो 8:30 जोंनि जायफोर बिटिसि हांगामायाव गावनि अबथिरा जिउखौ बावलांबाय बिथांमोनखौ जों दिनै गोसोखांदों आरो बिथांमोननो जों मान बावदों। आरो बिनि उनाव जोंहा 12 जोंहा बुथ लेभेलनि जोंहा मोनसे मिटिं जाना थांदों आरो बे मिटिंनि उनावनो जोङो पाब्लिक मोनसे मिटिं लादों। आरो जों दिनै पाब्लिक हिसाबै जोङो लेङाखै, जोङो जोंनि बुथ लेभेलनि गासैबो आफादगिरि नेहाथारि आरो जोंनि प्राइमारिनि गासैबो पर्टफलिय' बिथांमोनखौ ब्लकनि जोंनि पर्टफलिय' बिथांमोनखौ लानानै जों मोनसे एवारनेस जों प्रग्राम लादों आरो फैबाय थानाय समाव जोङो मा मावनो थांगोन बिनि सोमोन्दै जों एसे सावरायदों आरो दिनै जोङो बे हिसाबैनो दिनैनि बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। सर बिटिसियावहाय मोनथाम एकर्ड जाना थांबाय, बिएसि एकर्ड, बिटिसि एकर्ड, बिटिआर एकर्ड मोनथाम एकर्ड जाना थांबाय। नाथाय जों नुनो मोन्दों बिटिसि एकर्डआबो मोनसे गोग्गाथाव मोनसे बिटिसि एकर्ड खालामदोंमोन। नाथाय दिनै जों नुनो मोन्दों माखासे रुलिं पार्टिया दिनै बेखौहाय फल' खालामाखै। बेनि बेलायाव मा बुंनो सानो? आरो बे दुखुनांथाव जों बिटिआर गभर्नमेन्टखौ दुखु मोननाय फोरमायनांगोन। मानो होनोब्ला दिनै जोङो 2003 मायथाइयाव जिथु 10 फेब्रुवारियाव जों बिटिसि भारत संबिजितखौ जोङो संशोधन खालामनानै जि 6 सिडुलनि मोनसे एरेन्जमेन्ट मोन्दोंमोन। जोङो कनस्टिटिउसनेलि जों मोनसे सेफगार्ड मोन्दोंमोन। दिनै जोङो बेखौ जोङो थांनाय 22 बोसोर जों दिनै बेखौ बोसोरफ्रोमबो जों खुंबोनाय जादों 10 फेब्रुवारिखौ। दा बेनिखायनो जों जिथु स्वीकृति प्राप्त कनस्टिटिउसनेलि जोङो जिथु सेफगार्ड मोनबाय जोंनि बिटिसिआ, आरो बे बिटिसि सुक्तिनि गेजेरजों जोङो 39 डिपार्टमेन्ट जों जिथु डिपार्टमेन्ट मोननानै जों बिपिएफ राजखान्थि हान्जाया थांनाय 17टा बोसोर जोङो मोनसे सासन बेबस्थानि गेजेरजों जोङो बेयाव जौगाथायनि खामानिफोर जों मावनो हादों। आरो जोङो बड'लेण्ड जोंनि बिटिसि हालामनि जोंनि बर'नि अनगायैबो गुबुन गुबुन राव माहारिफोरखौ जों लानानै जिथु बेयाव मोनसे गोजोन थासारि जों लाबोनो हादोंमोन। दा बेखौनो जोङो बिटिसि सुक्तिखौ जोङो गासैबो जोंनि बिटिसि ओनसोलनि गासैबो दल संगठना बेखौ समर्थन होनांगौ आरो बेखौ बोसोरफ्रोमबो 10 फेब्रुवारिखौ जोङो मानिनाया खोब दरखार। मानो होनोब्ला दिनै जोङो नुदों जोंहा 2020 सननि जिथु 27 जानुवारियाव जे जों बिटिआर सुक्ति जाबाय बे बिटिआर सुक्तिया जोंनि भारत संबिधाननि खुनु मोनसे स्वीकृति प्राप्त रिकगनाइज मोनसे सुक्ति नङा। बेखौ जों नुनो थांगासिनो दङ आरो जायनि थाखाय दिनै जोङो बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो जोंनि खेमथाफोरखौ जों बांसिनसो मोननांगौमोन, डिपार्टमेन्टफोरखौ जों मोननांगौमोन, ट्रेन्सफार डिपार्टमेन्टखौ जों मोनाखै। आरो जायनि थाखाय दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि मोनखानाय जि डिपार्टमेन्टफोर 16टा डिपार्टमेन्ट दिनै जोङो डिसिनि जुगिदै जोङो मावनायखौ नुदों आरो जायनि थाखाय दिनै डिसिआ जोंनि आसाम सरकारनि आन्दाराव बिथाङा दैदेनजानाय। दा बेनिखायनो जोंहा मोनसे गिनाय फैदों, जोङो बिपिएफ राजखान्थि हान्जा हिसाबैल' नङा, जोंनि बे बर'
बड'लेण्डनि गासैबो दल संगठन हारि माहारि दिनै जोङो एसे सिन्था खालामलायनांगोन जे जोंनि पलिटिकेल राइट्सफोरा जे गुबुननि आखायाव थांगोन नामा बा जोंनि जिथु बिटिसिनि खेमथाया जुदि बिदिनो जोबलाङोब्ला जोंनि भबिष्यत जोंनि पलिटिकेल जिखिनि खेमथा जों बिटिसिनि थ्रुयै मोन्दोंमोन बेफोर जुदि गोमायोब्ला जोंनि गेजेराव मोनसे असान्थि मोनसे परिबेक फैगोन नामा जोंहा मोनसे गिनाय दङ। दा बेनिखायनो जोङो दिनैनि बे बिटिसि सुक्तिनि जिथु 22थि बोसोरसालिया जिथु जों दिनै उदजापन खालामदों बे उदजापननि गेजेरजों बेखौनो खावलायगोन जे जोङो बिटिसिखौ जों सनमान होनांगोन आरो जों बिटिसिखौ इन्टेक्ट खालामबासो जोंनि पलिटिकेल जों जिथु सेफगार्ड बेखौ जों मोनगोन होननानै जोङो बुंनो हायो। सार आगोलावहाय स्ल'गाना आसाम डिभाइड आसाम 50-50मोन, नाथाय जों नुनो मोनदों दायो प्रेजेन्ट जोंनि बिटिसियावहाय डिभाइड बिटिसि 50-50। दिनै थिग बेबायदिनो जोंनि दल संगठना गावनि लोब्बा लाखिनायाव गावफ्लेलांगासिनो दं आरो बर' हारिया मालायनि आखायाव थांनो थाखाय थामथिम जागासिनो दं। ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जादों। बेनि बेलायाव सारा मा बुङो? बेथ' नंगौ। दिनै जोङो नुगासिनो दङ जे जों मोनसे समाव डिभाइड आसाम 50-50 होननानै जिथु फादार अफ बड'स उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जि मोनसे सुबुं सोमावसारनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव जों मोनसे सोमावसारनाय जों लाबोनो हादोंमोन आरो बे सोमावसारनायनि गेजेरजोंनो जोङो मोननै सुक्ति जों मोनदों। जेरै जोङो BAC मोनबाय 1983 मायथाइयाव आरो जोङो 2003 मायथाइयाव जोङो दिनै बिटिसि सुक्ति मोनबाय आरो बिदिनो जोङो 2020 मायथाइनि जिथु 27 जानुवारियाव जोङो बिटिआर मोनबाय। दा दिनै जोङो बिटिआर सुक्ति जानाय लोगो लोगो जोङो मोनसे अनुभब जों खालामबाय थादों जे जोंनि पलिटिकेल जिथु ट्राइबेलनि जिथु पलिटिकेल जिथु पावार दिनै जोबलांनाय लामायाव जोङो नुगासिनो दङ। मानो होनब्ला दिनै जोङो हाग्रामा महिलारि नेतृत्व जों 17ता बोसोर दिनै बिटिसिखौ जों सासन खालामदोंमोनब्लाबो दिनै गुबुन राजनितिक हान्जाया जोंनि बे बिटिसि ओनसोलाव हाबफैनो हायाखैमोन। नाथाय दिनै बिटिआर सुक्ति जानायनि उनाव प्रमद बर' बिथांमोननि सरकार दैदेननायनि उनाव दिनै जोंनि बिजेपिनि आरो अन्यान्य राजखान्थि हान्जानि जिथु आग्राहन दिनै बारायनायनिफ्राय बारायगासिनो दङ आरो जों दिनै बेफोरखौ नुनानै दिनै बिजेपियाथ' जोंनि बे बिटिसिखौ रैखाथि होनायनि बिथांमोना जेबो खामानि मावखाया। जोंहा दा बिटिसिनि जि आग्राहन बिजेपिनि जि आग्राहन बेखौ लानानै जोङो एसे संकित जागासिनो गिनाय फैदों जे हसा हसि बिथांमोननि आखायाव जुदि थांमारोब्ला बिटिसिनि सासना अब्ला जोंनि गेजेराव मोनसे इमबेलेन्स राजनितिक जिथु सिनारि बे जानायखौ जोङो नुगासिनो दङ आरो जोंनि गेजेराव मोनसे डिभाइड एन्ड रुल निस्सय बेखौ बिथांमोनानो दिनै षड्यन्त्र खालामनानै लाबोगासिनो दङ। दा बेनि थाखायनो जोङो गासैबो जोंनि बर'नि राव बर' माहारिनि गासैबो राजखान्थि दोलोआनो जा माहारियारि गौथुमफोरानो जा जोङो ज' जानानै सावरायनानै जों बिटिसिखौ बोरै एन्टेक खालामनो हायो